खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गिबियावनो नोंथांमोन गासिखौबो आंनि नार्जारी निउज आपडेट चेनेलाव बरायहरग्रोनाय थाबाय। रादाब नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय। फैदो दानिया खौरांखौ जोबजासिम नायलांदो। जोथोब हरैनि थाखायनो सासे बिहामजोखौ इनाय अनागारै बुग्लिदों फिसाय आरो फिसायनि नखरनि सुबुंफोरा। बे मुगैथाव जाथायानो जादों गरेस्वरनि रामपुर कारिपारायाव। गाग्लोबजानाय आइजोआ अजद होनाय बादिब्ला थांनाय मार्च दानाव गरेस्वरनि रामपुर कारिपारायाव पंकज टेका मुंनि सासे सुबुंजों जुलि जादोंमोन तराली टेकाया। नाथाय जुलि जानायनि उनावनो तराली टेकाखौ फिसाय पंकज टेका आरो बिहाव बिखुनजोआ जोथोब हरैनि थाखायनो जयै लोगो जानानै इनाय अनागार खालामबोदोंमोन। जेराव जोथोब मोनैनि थाखायनो गोरबोआव थानाय गथ'खौबो मुलि जाहोनानै बुथारदों होननानै फोरमायथिदों तराली टेकाया। बे जाथायनि सायाव दायनिगिरिफोरनि हेंथायै पुलिस थानायाव एफआइआर होबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। नालायाव गोग्लैनानै अबथिरायै जिउ खहा जानो गोनां जादों सासे फरायसाया। मिथिनो हानाय बादिब्ला नलबारि जिल्लानि तिहुनि सिङाव गोग्लैनाय सासे फरायसाया गावनि स्कुटिया नालायाव गोग्लैलांनायनि जाहोनाव जिउ खहा जानो गोनां जादों। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव जिउ खहा जानाय फरायसाखौ हाथिपारा ओनसोलनि शंकरदेव शिशु निकेतन फरायसालिनि 9 थाखोनि फरायसा भास्वती कलिता होननानै मिथिनो हानाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला भास्वतीया टिउसननिफ्राय स्कुटिजों न'फारसे फैफिनबाय थानाय समावनो स्कुटिखौ सामलायनो हायाखैमोन, जायनि जाहोनाव नालायाव गोग्लैलांदोंमोन। जाथाय जानाय लोगो लोगोनो साखाथिनि सुबुंफोरा फरायसाखौ रैखाथि होनो थाखाय फैनानै बोखांहोयो आरो फाहामथायनि थाखाय नलबारि जिल्लानि गंसे देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन। नाथाय दुखुनांथाव गाज्रियैनो देहायाव जोखोम जानायनि थाखाय फरायसाया फाहामथाय होबाय थानाय समावनो देहा फाहामसालियावनो जोबथाहांबोयो। रायजोआव फिन आरोबाव जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाय सोमजिदों चिरां जिल्लानि बिजनीआव। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला गंसे नखराव मोजारब आली मुंनि सासे सुबुङा गेस सिलिन्डार होनो फैनानै नखराव रावबो गैयिखौ खाबु लानानै आइजोखौ जिनाहारि खालामनो नारा-नाथा नाजादोंमोन। आथिखालाव जिनाहारि जाथायनि जावले-जावले जाफ्लेबाय थानायखौ नोजोर होयोब्ला आइजो माहारिया जेरावबो रैखाथि गैयै बादि जाबोगासिनो दङ। बेबादिनो लम्फट मोजारब आलीआ रावबो गैयि खाबुखौ लानानै गेस सिलिन्डार होनो फैनायाव रावबो गैयिखौ खाबु लानानै आइजोनि उन फैनानै न'आव हाबफानानै खुगा मुथिनानै गाज्रि खामानि मावनो नागिरदोंमोन। नाथाय आइजोआ गोबारै होसिख्रावनायनि जाहोनाव खाथिनि सुबुंफोरा खोनानानै दुथां मोजारब आलीआ साखाथिनि सुबुंफोरा फैनायाव हमजायो आरो बेनि उनाव पुलिसनो खौरां हरनानै मोजारब आलीखौ लानानै थाङो। फोरमायथिनाय बादिब्ला दुथां मोजारब आलीआ गसाइगावनि उरियापारानि होननानै मिथिहोदों। बे जाथायनि सायाव दायो नखरा सोरखारनि बिथिंनिफ्राय थार बिजिरनाय आरो लम्फट मोजारब आलीखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि दैखांदों। कक्राझार सोहोरनि सुभाषपल्लीयाव थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो माखासे हिन्जावसाफोरजों लोगोसे आइजोफोरखौ लानानै कल सेन्टारनि मुङै नंखाय आयेन बेरेखा खामानि सोलिगासिनो दङमोन। बे नंखाय कम्पानिनि आयेन बेरेखा खामानि मावनायखौ जायगानि सुबुंफोरा कमप्लेन हरनायनि उनाव मैया पुलिसआ जायगायाव थांनानै सिग्रोमनायनि गेजेरजों नंखाय कल सेन्टारनि कम्पानि सामलायग्रा 2 दायनिगिरिफोरजों लोगोसे बे कम्पानियाव खामानि मावग्रा 4 आइजोफोरखौ हमनो हायो। बे आयेननि बेरेखा नंखाय कम्पानि सालायग्रा 2 सुबुंखौ उत्तर प्रदेशनि होननानै मिथिहोदों। साखाथिनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला बे जायगायाव सानफ्रोमबो आइजोफोर फैबाय थायोमोन, नाथाय बे जायगायाव मा खामानि मावो बेनि सोमोन्दै जेबो मिथियाखैमोन। बांद्राय गरम बिदुं दुंखावनायनिफ्राय गोजोन मोननो थाखाय दैमायाव दुगैनाय सासे उन्दै हिन्जावसानि जिउ खहा। बिजनी फानबारि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय फेन्सि बाजारनि मरांमाला दैमायाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। मिथिनो मोननाय बादिब्ला उन्दै हिन्जावसा 5 बोसोर बैसोनि रुनामा पारवीना फरायसालिनिफ्राय फैनानै दैमायाव दुगैनाय समावनो बे जाथाया जादों। बेजों लोगोसे जिउ खहा जानाय उन्दै फरायसाखौ जनाकी नेशनेल स्कुल फेन्सि बाजारनि UKGनि फरायसामोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।